थारैनो नंमारगौ 2 लाख आसनिखौ जों मोननो हामारबाय आलारि सोरांखौ बेखौ जोङो मोननानै ओरैबायदि गोजोनदों माने बुंनो हाया मोदै गनो ओंखारो माने जोंना माने जायगायानो गैयामोन मोनसे खोथायाव मोनसे समाव आरोना बेखौ मोननानै आंनि गोसोआ बिराद गोजोनदों आरो बुंनो हाया दा प्रमद सारनिसिम आङो माने साबायखर होबाबो आंना जोबोद खम बिथांनिसिम आरो बिथाङा अरायबो जै जाथों बिथांनि सायाव जोङो जोबोद फोथायनाय दं आरो इयुनावबो फोथायबाय थागोन दासिमबो फोथायो आरो सारखौनो जोङो अरायबो जै खालामगोन बेहायनो जों फैबाय थानाय इलेक्सनाव जों बिथांखौनो फैबाय थानाय 22 अक्ट' ट्रेक्टरनि सिनाव जोङो बिथांनि भटखौ होनानै जोङो बयबो गामिनि गासैबो खौसे जानानै देरहासार खालामगोन आं बेखिनिखौनो बुंनानै गोजोननाय थाबाय जय प्रमद बर'नि जय प्रमद बर'नि दाख्लै जे ससियेल मिडियायाव मोनसे भाइराल जादोंमोन जा नै दरथि नार्जारि बिथाङा बुंदोंमोन जे नैबे आलारि सोरां आसनिनि सायाव आरो नैबे माखासे फुजारिफोरनि सेक राननायनि सायाव बिथाङा बुंदोंमोन जे गासिबो बेफोर नंखायजोब आलारि सोरां नैबे दा 2 लाख मोननाय रां बेखौबो बिथाङा बुंदोंमोन जे नंखाय आरो नैबे माखासे फुजारिफोरनि सेक राननाय बेखौबो बिथाङा बुंदोंमोन जे डुप्लिकेट होननानै नाथाय बिथाङा बेखौ सानग्रोनांगौमोन जे बोरैहाय बेबायदि बिथाङा बुंनो हाखो जे बेखौ नंखाय होननानै बिथाङा दिनैहाय गासिबो बे खोथाखौ दिनैहाय गाव नंखाय होननानै बुंदों बेखौ गासिबो दिनै रायजो राजायानो प्रुफ होगासिनो दङ आरो बिथांजों लोगोसे दंफायो जोंहा जोंनिनो रंपुरनिनो अनिमा आरो जबा बिथांमोना दंफायो बिसोरनो खुदनो मोनथिनाय जोंनि नैबे 1 नं रंपुर गामियाव जे मोनसे आलारि सोरां आसनि मोनदों नैबे जे नंखायना थगायनाय नैबेखौ मालाय रायजो राजायानो नै दा प्रुफखौ होसिगोन फरमानखौ होसिगोन रायजो राजाया प्रमद बर' सार अननायाव आलारि सोरांखौ जों मोननो हाबाय बिनि थाखाय जा गोसो गोरबोआव जों बिथाङा आरोबाव UPPL दोलाव ट्रेक्टरनि सिनाव भट होनानै बिथांखौ देरहाहोयो प्रमद बर' सारनि सेक राननाया नंखाय होननानै ब्लेम खालामनायखौ जों दिनै गामिनि जानानै रायजो राजा गासिबो ज' आइ आफा दिनै खौसेयैनो जे जों थारैनो गमामायैनो UPPL ट्रेक्टरनि सरकारनि सेक होनायाव जोङो थारैनो इसोरनि अननायाव जों दिनै 2 लाख रांखौ सेकखौ मोनमारबाय आरो बेजों लोगोसे गिबियावनो आं नैबे आफादगिरि सेक्रेटारिनि जइन्ट एकाउन्टखौ खोन्थाग्रोबाय बेखौ नैबे गामिखौ नायगोन नोंथांमोना गामिखौ नायनानै लानो हागोन बे रोखायै बिनि उनाव आं जे मैया थांनानै इउक' बेंकआव थांनानै जेब्ला आं एकाउन्टखौ चेक खालामनो हायो अब्ला माने जोंहा एकाउन्टनि सारा बुंबाय जे एकाउन्टआव 2 लाख 1,500 दङ 2 लाख 1,500 दङ बे 1,500 राङा जोंनि डिप'जिट खामोन बेनिफ्राय जोंनि UPPL दोलोनि सरकारनि फालनिफ्राय 2 लाखखौ जों मोननो हाबाय आरो बिनि सायाव जोंहा रायजो राजा 1 नम्बर रंपुर बाथौ सिबियारि जानाय गोबां गोजोननाय दङ जाहाथे जों दिनै प्रमद बर' सारनि नाजानायाव जों निजिनि हायाव उन्दुनो मोनबाय मोजां गोजौ थाखोनि सिमां जों नुनो हाबाय आरो बेजों लोगोसे जों इसोरखौ सिबिनो आफा बोराइ बाथौखौ सिबिनो थाखाय जोङो दिनै मोनसे मोजां जायगा जिरायसालि मोनबाय बेजोंनो लोगोसे आरो आंनि गासैबो जोंनि जायगानि ओनसोलनि गासैखौबो सुबुं माहारि बा जोंनि बर' हारिखौ बुङो जे गासैबो ट्रेक्टरनि सिनावनो बयखौबो भट होनो थाखाय आरो जोंहा दिनै फैनो गोनां 22 थारिखआव भट बेखौ ट्रेक्टरनि सिनावनो भट होनानै जों UPPL दोलोखौ जों सरकाराव लाबोनांगौ आरो बयबो गोसो गोथौयै जों जेरै दा मोनदों जाहाथे इलेक्सन उनाव जायफोर गामिफोरा मोनाखैमोन बैफोरबो मोनगोन आरो जों आसा खालामो जे बिथांमोननि गिर्जा मस्जिद थानसालि ब्रह्म धोरोमनि थानसालि गासिबो माने जाफुंगोन होनना जों आफा इसोर बोराइ बाथौ सेराव गामिनि जानो आर'ज गाबनाय थाबाय जय UPPL नि जय ट्रेक्टरनि जय प्रमद बर' सारनि